हेलौ सोर फोरोङा नों बिदि हरफा थौले फनाव मालासिनो थानो आं हाबा जिउआनो गनायसिमोन नोंगौ थारैनो मा थारैनो आंखौ लोगो हमनो फैगोन ना फैया नोंगौखौसो खोनाखोना नङैखौसो खोनाखो आंलाय खेबसे बुंलाय प्लिज आंखौ लोगो हमनो फै मानो नोंखौ ओमफ्राय मानो लोगो हमनो दा लोगो हमनानैसो खिन्थागोन आङो देलै प्लिज खोन्था दे I love you हा थैदोलै I love you too ओइ आफा माबा I love you too I love you too